Halo, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय। जों दिनै थांगासिनो दोङो सिजु सायाव आरोखि साइकेलजों थांदों, साइकेलजों मानि सेभ खालामनो आरोना, फैसा सेभ खालामनायनि साब्रै थांगा जों साइकेल राइड खालामनानै। नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ ना मा होनो नोंथां? मा होनो? थाङा जों दा नै नायलांदो भिडिअखौ। नै बेयाव सानै बिनि साथाम आरो साब्रै दामब्राफ्रा साइकेल राइड हाय नुब्रा खनसे। Hari kita kasih bahagia. Nama mana dos? सोरखौ होनदो? Nunggu nunggu. दे बे जाहैबाय बलंगुरि नामा? एक नाम्बार मोनसे गामि बारबाय। खैथा गामि बारनांगौ जाखांबाय थादो। दिनै मा मा देखायनो लांदों? हा? सिङाव थानाय हा हा नायलांबाय थादो ना मा होनो? नायलांबाय थादो नुदोंमोन ना भिडिअखौ? बेनो आरो बर' गामिफ्रा सेन्टार मोनबाय आरो मा सेन्टार? अखा हानानै बेफोरसो दा बर' गामिनि लामा। थांफैनोसै जोङो जोब्बाय दिनैनि भिडिअ' एसेनोसै ना मा होनो लोगोफोर?